हेल' लोगोफोर खुलुमबाय। दैनादारि इउटुब चेनेलाव आरोबाव फिन खनसे बरायहरबावबाय लोगोफोर। दिनैनिफ्राय बैसागु जाजेनबाय बा दिनै संक्रान्ति दिन, गोखा गोखै जानाय दिन बा गाबोननिफ्राय बैसागु बा बिहु बैसागु फोरबोआ सफैबाय गाबोननिफ्राय बा बयबो बारलांनो हाथों लोगोफोर। बयनिबो गामि गामि बैसागु फोरबो थायो बा बैसागु रंजानाय थायो बा बे रंजानायानो बयहाबो मोजां मोजां रंजा खुसियै मोजां मोजां जोबलांनो हाथों बैसागु फोरबोआ। बेखौनो आनान गसाइनाव आरज बिबाय लोगोफोर। बयबो मोजां मोजां रंजालांनो हाथों बा मोजां मोजां मिनि खुसि रंजा बैसागु फोरबोखौ बारहोलांनो हादों, बेखौनो बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरबाय लोगोफोर। दिनैहाय संक्रान्ति दिनाव गोखा गोखै संनायखौनो नोंथांमोननो दिन्थिलांगोन लोगोफोर। दा बे गोखा गोखै संनायखौ नोंथांमोना नायलांबाय थादो लोगोफोर। बिदिबा भिडिअखौ स्टार्ट खालामसै आङो। ब्रयलारखौ रुनानै लागोनसै आं दा, एसे रुनांगौ। गोबां रोखोमनि मैगं दङ बाहाय। थाराय, मानिमुनि, थालिर फस्ला, सबाय बिमा, फान्थाव, लाव, खारौ खान्दाय, गोबां रोखोमनि मैगं दं आरो बाहाय। मा होनो, दिनै संक्रान्ति दिनाव जानांगौ बेखौ गोखा गोखै गासिबो दंजोबो आरो बेयावहाय। दिनै संक्रान्ति दिनाव बयबो जायो बा बयबो जानांगौ। बेमार आजार बा साराया दुंबाय नै, थावखौ होनानै लाखाबाय आङो नै। थावखौ दुंहोनोसै, बिनि उनाव सामब्रामखौ होनोसै। साराया दुंबाय नै, दानिया सामब्रामखौ होना लानोसै आङो, सामब्राम बानलु। सामब्राम बानलुखौ एसे खामहोनोसै, बेनि उनाव बेदरखौ होनोसै। संख्रि हालदै होखाबाय आङो, होनायखौ दिन्थिलायासै आङो। मस्लाबो होखाबाय। बिमा फिसा नै बिराद खस्थ'यै संगासिनो जोङो मामिया उन्दुदोंहाय, ओंखायनो आङो होनायफोरखौ दिन्थिलायासै आरो। मामियाबो उन्दुबाय नालाय डिस्टार्ब जाबाय। मैगंखौ होसनबाय लोगोफोर, गोखा गोखैखौ होसननानै खोबहाबनानै दोनसै। नै लोगोफोर, गोखा गोखैया बिराद गोथाव मोदोमबाय। मा होनो, मैगं थाइगंनि मोदोमनायखौनो बिराद गोथाव मोदोमनाय मोनो आङो। मोदोमनायखौनो जानो लुगैलायो आरो, मोदोमनायखौनो गोखा गोखै। मोजां माबालांबाय नै, मोजाङै एवनानै मोजां रेबहोनानै दै होनोसै। लोगोफोर दै होबाय, दै होनानै मोजां खोबहाबनोसै। मोजां खोबहाबनोसै। मोननाय बायदि होखाबाय आङो, नङाबा दा थालिर फस्लाफ्रा मोना। मोजां खोबहाबनोसै, दाना गोदौबाय थाथोंसै। लोगोफोर, आंना गोखा गोखै संनाया मोनबाय लोगोफोर। नै टेस्टि जाबाय आरो, गोखाबो गोखैबो गोदैबो जाबाय। नै मोनबाय। लोगोफोर दाना मोनबाय, दुन्दिया होनोसै मोदोमनायनि। मोदोमथोंसै एसे। मोनबायबो लोगोफोर गोखा गोखैया। नै मोनबाय लोगोफोर, बन्द' खालामबाय आं। बिदै बांद्राय होआखिसै आङो, सिथेब।
गोजोननाय थाबाय लोगोफोर आं भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय। सोरबाफोर आंनि चेनेला गोदानै हाबफैदोंबा चेनेलखौ लाइक शेयार कमेन्ट बा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर। अननानै थाबैनो 1K जानाय लोगोफोर। नोंथांमोनहाबो बयबो नायनानैल' थाङा लाबानो एसे सापर्ट खालामना होदो लोगोफोर।